दा खन्थाइखौ नोंथांमोना गोसो होनानै खोनासंलांदो। खन्थाइनि मुङानो जाबाय नाजादो नाजादो आरो नाजादो। खन्थाइनि मुङानो जादों नाजादो। बुहुमाव सुबुंफोरा बारफोर बायदि बिरबायबाय। फोथायथि गैयैयाव सुबुंनि फोथायनाया जाबाय आबादजों लोब्बा थानाय बायदिसो। मिथिंगाया सानबाय गाव गावखौल' आलो गोजोनै थालांनो आरो जिउ दानो आरो खांनो। दै गैयै आबाद फोथाराव नांगोलखौ उल्था फसंना गायना दोननाय बायदिसो जालांनो हमबाय। बिब्दिजोंनो जोबलांसिगोन नामा बर' समाजा? हे गसाइ अनहरदो समाजखौ सौथुनो दाहोसै। खनले खनले दा गाब्र'होसै बाला गुदुङाव। लामा दिन्थि हरदो जोंनो खौसेयै अनलायना थानो। जों बयनिफ्राय बेनो आरज नोंनिसिम। हासार गैयै मेलेम दाजासै गानो रोङै खोमसि फोथायनायखौ लानानैनो दिनै बर' फिसाफ्रा खोमसि दरसि जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखै। सिथाब होनाय आंग्रो मोन्दा खुबेर अरनायफोर बायदिसो जालांनोसै। बेसेबां देबोर नांबावनो? गेवफ्रुदो नाजादो सिगांनिख्रुइ आरोबाव बांसिनै। दाथासै गिनानै गावखौनो गजबनानै। नागिरदो स्रांनि लामा सुबुं समाजफोर आला गला दा बिरबायसै। सुंद' खन्थाइयाव जेरै दोरोंखौ बेरखांहोयो बिब्दिनो जोंबो समाजखौ जौगाहोनो नाजादो। मुं लादो बर' फिसाफोर। सानथौ गुमुरथि होदो गोनांथिनि बर' फिसाफोर। आवगायनानै दालाइ बिलाइ गेरेमसा फिथाइ बरहा थायहोदो गावस्रायै गेब्रुयै सिरियै बायदि। लोगोफोर, आंनि बे खन्थाइया माबाफोर गोरोन्थि जालांदोंबा निमाहा होगोन आरो आंनि बे खन्थाइखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम।